सुंद'हैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जालायबाय। तो मिथिनो मोनखादों नोंथांमोना भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दङ। तो आपडेट्सखौ आङो होलांदिनि, बारा गोलावबो खालामनो सानाखै। तो आंबो एसे माने बेस्थ'मोन, दा बेस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय आरोना। तो जितु आपडेट्स ओंखारबोनाय मोननायखाय तो आं बे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय फिन खेबसे। तो गोसो गैयाब्लाबो दा दैज्लां बोथोर, बेखायनो एसे बेस्थ' जागासिनो। दा जियानो हक उपाय गैया, एसे दुब्लियाव थानो गोनां ना। तो मावाबाबो जाया, मावाबाथ' आरो रावबो मोनजाया ना। दा जियानो हक मावखानांगोन, दैज्लां बोथोरनि दिनावहाय बयबो बेस्थ' दा फ्राय ना। दा जियानो हक आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। तो नोंथांमोना साननो नाङा जायाफ्रामा मानो भिडिअ लाबोबाय थायो बायदिसिना माबा माबि बेबायदि साननो नाङा। खारन जोंना खामानिया बेनो, आरो गोलाव दिननिफ्राय बे खामानिखौनो मावबोगासिनो। आरो दा आंबो बे ससियेल मिडियायावनो एसे बेस्थ' जानानै दङ आरोना। तो उपाय गैया, माबा मोनसे नङा मोनसेखौथ' मावनांगोन मानसिया ना, थांनानै थानाय समावहाय। दा जियानो हक आङो आपडेट्सखौ होलांनि। बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा नैबे जितु अरुण'दयनि आपडेट्स। तो जोबोद मोजां खौरां ओंखारनानै फैदों। मामाया दिनैहाय जितु केबिनेटनि बेबायदि मिटिंनि गेजेरजों बेबायदि माने फोसावलांखादों साংबादिकफोरनि सिगाङावहाय। दा बेबायदिनो आरो गावनि जोङो फेसबुक पेजावहाय बेबायदि जोङो नुनो मोनखादों ना। जोङो बयबो बे आपडेट्सखौ मोनजोबनो हाखाबाय जानांगौ। तो थेवबो आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। तो एसे आङो भिडिअ क्लिप्सखौ होलांनि। तो मामाया जितु फोसावलांनाय बे भिडिअ क्लिप्सखौ आङो एसे लागायनानै होलांदिनि आरोना। फैबाय थानाय आगष्टनि 1 तारिखनिफ्राय सिगांनि बायदियैनो मोनफिनगोन अरुण'दयनि रांखौ। दा गेजेर ससेयाव बेबायदिनो बन्द' जानानै थांबाय। आरो दा जितु बाजेट जानो थांगासिनो, बे बाजेटआबो जुलाइनि 6 तारिखआवनो फैनो थांगासिनो दङ। तो बारा दिन गैला ना। दा आगष्टनि 1 तारिखनिफ्राय अरुण'दयआ लागु जाफिनसिगोनलाय आरोना। तो जायफोरा मोनबाय थादोंमोन सिगाङावहाय जितु 9,000 रां मोनदोंमोन ना, तो बे एकाउन्टआवनो जोंहा दा सोलाय सोल' खालामनो जेबो गोनांथि गैया। एकाउन्टबो गोदान नाङा, बे एकाउन्टआनो जागोन। तो बेयावनो हाबबाय थागोन आरोना। तो आं एसे भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि। गोलाव खालामब्ला भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। আগষ্টৰ 1 তাৰিখে পাব। একো নালাগে, আগষ্টৰ 1 তাৰিখৰ পৰা যোনে আগত অৰুণোদয় পাই আছিলে, আগষ্টৰ 1 তাৰিখৰ পৰা তেওঁলোকে পাই থাকিব। কিন্তু মাজে মাজে আমি ক্লিনিং কৰি থাকোঁ। কোনোবা মৰা মানুহ হ'ল, বাদ গ'ল, কোনোবা চৰকাৰী চাকৰি পালে, বাদ গ'ল, সেইখিনি। কিন্তু তাক বাদে আৰু এতিয়া নতুনকৈ একো কৰিব নালাগে। আগত যি একাউণ্টত 9,000 সোমাইছিলে, সেই একাউণ্টতে অৰুণোদয় নিয়মীয়াকৈ পাই থাকিব।